खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 27 आगस्ट 2023 बाराय जाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय गौरीपुरनि आलमगंज साखाथियाव गंसे स्पिडआव खारनाय गारिया गंसे ई-रिक्शा गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै साब्रै आइजोफोरा जायगायावनो जिउ गोमादों एबा स्पट डेथ जादों आरो गुबुन साब्रै सुबुङा बे जाथायाव गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। सा 30 फरायसाफोरा ओंखाम जानानै खिलाय गोबालाय आरो लोमजानाय जादों। महाराष्ट्र रायजोनि तुमसार टाउनाव यारेली आश्रमाव हस्टेलनि ओंखाम जानानै सा 30 फरायसाफोरा खिलाय गोबालाय आरो लोमजानाय जादों। बे समाव फरायसाफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। दुंहाव थासारि बावखुंग्रि बिटिसि बियाबाव दुंहाव थासारि सोमजिदों। जल जीवन मिशननि बिथांखिखौ लानानै दुंहाव थासारिया सोमजिदों। जोङो रायलायदों गुबुन दिनाव आरो न'आव थांनानैबो रायलायबाय। बे जाखानाय बुस्थुखौ नोंसोर नांगौबा गोदान लाना फै प्रत्येक गामि गामि हरगोन होननानै दाखालि माखासे अफिसारफ्रा बुंलांदों होननानै जों बुंहैबाय। न'आव थांनानैबो माने जों बे जाखानाय जिनिसखौ आलदा आलदा माने जयै मोनहाजोबा। दैया स्किमानो फिसा एफा गोलाव नङा। जोंनावनो 6-7 किल'मिटार जाखाजोबो माबाया एरियाया। बे 6-7 किल'मिटार जानायनि गेजेराव आरो गामि दरब्रै दरबा बेखौ नांनानै ज' खालामनानै मोनसे जायगायाव लाङोबा बे दैखौनो मोनहानाय नङा होननानै जों खनले चेयारमेनखौ बुंबाय। नोंसोर कमप्लेन होनांला, जाखानाय जिनिसखौ नोंसोर लांनांला, नांगौबा नोंसोर गिदिर गोलाव हिसाबै अफिसार बा दानि सरकारजों सिना जानाय हिसाबै नोंसोर गोदान सिंसो लाना फैदो, बेलाय माथो गिदिर खोथा होननानै जों बुंबाय। थेवबो बिसोर माने नागारा, कमप्लेन हैबाय थायो कमप्लेन हैनायनि गेजेराव दा माने जाफुंसारासै। माने गावसिनावसो बोलांनायनि टारगेट। दा माने खेरखामुरि होननाय जायगायाव भालुकजरावसो लांनायनि टारगेट, बावनो जासिगोन होननानै दहाय इन्जिनियारा फन हरदों। दा बेखौथ' जों गनाया, जाखानाय जिनिसखौ जों मानो हंगार हरनो। बेबायदि गुलुं गुजुं चेयारमेन जालायनानै पाब्लिकफोरखौ बुजायनो ना बिसोर सफैखानाय बुस्थुखौ गुबुन गामि दरसेनिफ्राय गुबुन गामि दरसेयाव सेना लांनानै गावसोर लाहैनो। बेबायदि चेयारमेना जोंनि BCDC-ना जाहैबाय जेकेट नार्जारि, ओमफ्राय TLC चेयारमेना जाहैबाय सन्जय नार्जारि। दा बिथांमोनहानो गुलुं गुजुं खालामनानै दा गावसोरनो दा माने बेखौ लांदों आरो बाहाय। दा बेखौ जों मोजां मोनाखै, बिनिखायनो जोङो दा माबायाव हंगारनांगौ जादों, मिडियायाव हंगारनांगौ जादों, बाथोराव हंगारनांगौ जादों। माने जों दुखु मोननाय फैदों। नांगौबा गावसोरनो एफा गिदिर गोलाव सिना जाना MLA MP गासिबो मिनिस्टारफोरजों सिना जाना बिसोर गोदान बिनानै लाबोनो हायो बा गुबुन सेंसन खालामनानै लाबोनो हायो। बे जाखानाय फिसा गामियाव गोलैसोनाय गामियाव जाखानाय बुस्थुखौ लांनायखौ जों मोजां मोनाखै आरो दुखु मोनदों। दा बेनिखायनो जोङो नागारा, बे बुस्थुखौ जों नागारा आरो जों रिपर्ट होबावगोन, केस होबावगोन, बबेथिं सहैथों। खिन्थु जोंनि गामियाव जल जीवन मिशन होननाय मोनसे आसनिया फैदोंमोन 2022 सनाव। दा अलरेडि सेंसन जानानै फैखादोंमोन। दा बे फैखानाय बुस्थुआ अफिसियेल प्रसेस मथे जोंना कमप्लिटलि जाखाजोब्बायमोन। दा बिनि गेजेराव माखासे सोरबा षड़यन्त्रनि गेजेरजों बेयाव जाहां बिदिनो अफिसनिफ्राय जानांगौखौ जोंनि सिगाङाव बुंथिहरो आरो सम माखासे रिपर्टआ जोंनाव फैफिनो, नोंसिनाव जाला, नोंसिनाव हाउस हल्डआ खम आरो बै मिडिल जायगायाव होनाय जाथोंसै उजानफारायाव। सेकेन्ड टाइमाव बेबायदि बुंबाय अफिसारा, एजिकिउटिभ इन्जिनियारा। आरो बिनि लास्ट पर्यायाव जोंहा भालुकजरा होननाय गामियाव भालुकजरा खेरखामुरि बाजार सकआव होगोन होननानै दा फाइनाल डिसिसन होननानै एजिकिउटिभ इन्जिनियारा जोंनिसिम खबरखौ हरनाय जादों। दा नंखायनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंनि गोग्लैसोनाय जायगायाव सेन्ट्रेल स्किम हिसाबै फैखानाय अलरेडि सेंसन जाखानाय खालि मुवा बेसादल' गारनांसिगौमोन कन्ट्राक्टरा, बेखिनिसिम प्रसेसा जाखाजोब्बायमोन। दा बे जाखानाय बुस्थुखौ बिदि उलट पालट खालामनाय जाय बेक्तिफ्रा, जाय खाबु फलानफ्रा बेफोरबायदि मावदों, बिथांमोनहा जेन जेबो बोरैबा गोरोन्थि बुजिदोंबा मोजां बुजिलायफिननानै जोंनि गोग्लैसोनाय जायगानि थाखाय जेन बे खामानिया मोजाङै जोंनि जायगायावनो जाफैफिनो, बेखौनो आं लुबैयो रायजोनि जानानै। आरो जोंनि साफ्रोम रायजो मुथुपारा गामिनि साफ्रोम रायजो राजाया बेखौनो लुबैदों। आरो बेबायदि अफिसारफ्राबो बेबायदि उल्था फाल्था मावनायनि बाहेरायै जेन गावसिनि मावनांगौ खामानिया प्रसेसा गासिबो मावखाजोबदों हिसाबै
बे मावनायखौ जेन उल्था फाल्था खालामालासिनो जोंनियावनो गायसनफिनथों होननानै आं रायजोनि जानानै दाबि खालामदों। दा बे दाबिखौ जेन बे जोंनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियार सारा आरो बेजों लोगोसे माखासे बिफानारि बिबान मोननाय बिथांमोनहा जेन खामानिखौ बेबायदि उलट फालट खालामालासिनो आरो बियो जेन राजनितिकजों लोब्बा लायालासिनो साफ्रोम बेक्तिफ्रा जेन जोंनि गोग्लैसोनाय रायजो राजानि थाखाय जेन बेबायदि दुखुनांथाव खामानिखौ मावालासिनो बे जे जायगायाव जाखानाय बुस्थु बे जाखानाय जायगायावनो होफिनगोनखौ आं आसा खालामदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।